Hai nong boskango जों दिनै इनके आदर बेसिरभाग आदर खाइके tam problem face mano abonati kisa salayano जों सिनि बुमा बहराव चेरना हमजन बगै बेसिरभाग आदर खायो बेसि आदर खायन बगै बाक्सा चेरायो लाइफ लाइथां बेसिरभाग आदर बोलते बम हाइके आदर ताउग्रमलि जेमन सिनि चेरक ताबुक चेरान सिमी मानै सानका आबुन मानो जे कुनु सान आबुन मानो ताब मोबाइल सानके मोबाइल फान मानाय रां सानके रां फान मानाय जों जेफ्रो जों नायनानै जों हायनो बनो रां रि याफोर रेखिंया जों नायनानै बरंनि आबो बरक सानमान दे ना बरंनि नांमान दे जों जेमन बरक बाइक सानके बरक टान बाइक सान लामा कसाल के बाइक सान के रैमान ककरै आर बाइक सान लामा कसाल तैफान बाहाय बाइक सान का हायनो बुइनो नुगै जों सेराव तो बुइनो नुगै नुसरंगो बुइनि काहाम नुखांके बरक नानो नुसुं हायके सानो बुमा बहनो मारनाय बाक्सा के बनि आबुनो बुसिया आदर खायमान बगै बना नांया फानो बन डिमांड आ डिमांड नो पूरण खेरु हाय बन नांया फानो दा बसान के हाय रिरु इनके आम हाय के रिते सालसा आम हाय जरा sok payo बन आबो आ सानमानि थाग मुंकरि दे लयिं थां बाबो सानका मानखा सिंके बाबो सानै नों टंखाटा गे नों बुरि मान टंखा लास्ट पथे के नों वाइसोस के रिमियां नाय गाड़ी फान सानका बाइक फान सानका आनो माय केटी मारनाय that time आफ्रोनि नि रां करै रिमिया मिसाका आफ्रो के बतांनाय जल जानाय कारण बतो जे चेरान सिमी सानै फिमानि आबो मानै मा फाइदं इनके आफ्रो के माय आंके बतांनाय बखरक थामसि गाजानाय आं जे सामान माया आं पोस्ट पर लिया आफ्रो के बनि हाई फाइनाय आं पर लिया नों आनो केटीएम बाइक दे के परिया इनके नों निचय मारनाय आबुन परे बो रिबे पेबो आनो गाड़ी से मारने तब थार गाड़ी बन तो डिमांड था गया था मुनिसुन तो थार गाड़ी इनके नों थार गाड़ी नन तो नों आसे खमटा करै बरना आसे रां फाइनी बा आफ्रो रिमी आंके नो बाक्सा केबा कतक सरै थयो बाक्सा केबा बुमा बुहान पबो सिक्ला सकेटा नों आफ्रो तो सिक्ला फोर तो नों तै बन पाइलिया नों बुफा बोजानाय इनके बेसिरभाग माके आदर नांगी आदर खाइके इनके लास्ट पथे के सिनि जों मायके मानजागता बुमा बहर हाइन बेगे जों बुमा बहर जनरो बनि डिमांड दे ना बनि नांमान दे आबनो नाय जों मार लायनाय गंमा दं बरक आं नखामाय बेसेबाग संदारि रनो नुगो जों पारा आमसाय गानाय गिनरबो नुगै मानो बिसोर संदारि जलाथों बैथों जों बुमा बहराव हामजों मोननागै बजे सानो आवनो रिरु इनके जों वान सुयाता जे बनि नांमान दे ना बसान मान दे बन नांमान इनके तो रेडी बनि बसान मान ब डिमांड खाय माने डिमांड बाय सान मान आब फेलाय किन्तु सान मान हिंगे सॉरी डिमांड हिंगे बन नांगे फन आबन सान का ब मस्तां खायन पांखा टाउन दिन तो गंमा नुगलै बाइक सारावलाय टाउन लाय थैलेमान रो गंमा निस रो गंमा दं आसे गंमा साना नंलिया न नुगै दंना इनके आं आसे कक सानांग काक सालिया तिनितै जे बुसिनार बुजिदि आं हाय मासाबिरो हम हाय भिडियो के नायने कम नो बेसिरभाग शॉर्ट फिल्म कॉमेडी वीडियो आम हेमा बेसिरभाग नायने बांगो
Ke masa musuh je naithung hani ang haike ready jagota omon bising tigi masa jeng mangnasuk srengmung mangkhe omon ani naimung ketini bai usung haमबाय।